जुजिनाया मा अबस्थायाव दङ बेखौ आं बुंनायनिख्रुइ नोंथांमोना साबसिन मिथिखागौ। नब कुमार सर'निया टिकेट मोनखाया बे रोखाखा। गतिके जोंना जयन्त बसुमतारीनि जुजिनाया रावबो गैया। इउपिपिएल ल'। खाम्फा बरगयारिखौ दिनै बिपिएफआ हाग्रामानि दैदेननायाव सासे उन्दै गथ' गल'दै गग्रा गथ'नो साबुत होनानै खाम्फा बरगयारिखौ दिनै बुस्रोदगासिनो दङ। आं बुंबाय हाग्रामानि अनगायै रावबो बिपिएफनि लिडारा बिपिएफआवनो थानाय नंला होनो थांगासिनो दङ। कफिनि जोबथा गाजोलखौ दोनायनिल' बाखिल'सै। बे जोबथा गाजोलखौ दोनायनि थाखाय नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय। लिडार होनायनि बाथ्राया भुवा राव, बे नंखाय राव। खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो, मानसिया ओरैबायदि बयबो सिमां नुयो आरो सिमां नुयै मानसिखौ फाग्ला होनो। गतिके सिमां नुनो रोंखानांगौ। जों साफ्रोमबो लिडारानो सिमांखौ नुगोन। आंबो एमपि जानो लुबैयो, आंबो गिदिर मानसि जानो लुबैयो, नोंथाङाबो जानो लुबैयो। बे मानसिनि सिमांखा, बे हास्थायनायखा। गतिके हास्थायनाय बयबो हास्थायखादों। बिनि गेजेराव सासेल'सो होनाय जायो। गतिके मोननो लुबैनाया साभाबिक थाखागोन। बेखौ लानानै जोंनि गेजेराव गुबुंले मोनसे थासारि सोमजिदों। सोरबा बानसावनाय बायदि बिथाङा देरि जागासिनो दङ। दिनै बिथां जय मुसाहारिया बिपिएफ इयुथ ग्रुप इयुथ सेलनि आफादगिरिमोन। बिथांनि जा इनार्जेटिक यां माने स्ट्रं जि सानस्रि, गोख्रों सानस्रिजों, माहारियारिबादजों, गावनि हारि, गावनि राव, हारिमु, थुनलाइ, आसार खान्थिखौ बोखांनायनि थांखिजों जाय राजखान्थियाव हाबदोंमोन, बे सानस्रिनि बेरेखायै हाग्रामाया खामानि मावबाय थानायखाय बिथाङा दिनै सहायनो हायैनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोजों दिनै बाहागो लाफैनानै हारि सिबिनायनि थाखाय बिटिआर हालामाव सान्थि, गोजोन, आब्रुथि आरो खौसेथि गायसननायनि थाखाय गासैबो जाथि जनगोष्ठीखौ गंसे नावआवनो दैखांनानै, गंसे दिङायावनो दैखांनानै गाव दिङानि लोरगि हमग्रा सासे माहारि सिबिग्रा फिसा हिसाबै दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैबाय। प्राय 2500 बिपिएफ सापर्टारा दिनै बिथां जय मुसाहारिजों जोंनियाव जयेन जाफैदों। बे जोंनि थाखाय मोनसे गेरेमसा हारि दानाय जा जोंनि बड'फा इउएन ब्रह्मनि सिमां, बे सिमांखौ जाफुंहोनायनि मोनसे लामा बा सिन। जिहेतु एक्जिस्टिं एमसिएलएआ फैनायाव माबायदि खहा जादों होनना फोरमायगोन बिपिएफआ? जेब्लायबो बिसोरो जेबो जायाखै होननानैथ' बुंखागोन। खिन्थु जय मुसाहारिल' नङा, जोंनाव सिङाव गोबां लिडारफ्रा जोंजों कन्टेक्टआव दंगासिनो दङ आरो बिथांमोना गासैबो जोंनियाव फैनायनि लामायाव दंखायो। आंथ' नोंथांखौ मोनसे इंगित होबावदों। दिनैनिफ्राय दान मोनथामनि सिगां मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, खाम्फा बरगयारिया जोंनियाव जयेन जागोन। गाबोन सबनिया खाम्फा बरगयारियाबो इउपिपिएल दोलोआव जयेन जायैनि खोथा गैया। मानोना खाम्फा बरगयारिखौ दिनै बिपिएफआ हाग्रामानि दैदेननायाव सासे उन्दै गथ' गल'दै गग्रा गथ'नो साबुत होनानै खाम्फा बरगयारिखौ दिनै बुस्रोदगासिनो दङ। गतिके गाबोन खाम्फा बरगयारियाबो इउपिपिएल दोलोआव हाबनो थांगासिनो दं। आं बुंबाय हाग्रामानि अनगायै रावबो बिपिएफनि लिडारा बिपिएफआवनो थानाय नंला। मानोना दिनै बिटिआरनि गासैबो रायजो राजाया जोंनि बिपिएफ दोलोखौ बड'लेण्ड हालामनिफ्राय गैया खालामनो थांगासिनो दङ। बिथांमोनखौ कफिन होनो थांगासिनो दङ। कफिनि जोबथा गाजोलखौ दोनायनिल' बाखिल'सै। बे जोबथा गाजोलखौ दोनायनि थाखाय नोंथांमोना साननैसो नेबानो जाबाय। जिहेतु मैया इउपिपिएल दोलोनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ एमएलएनिफ्राय एमपि हिसाबै टिकेट होनाय जाबाय, मा फोरमायगोन? बियो जोंनि हाइकमान्डनि सायख'नाय आरो जोंनि गासै दोलोनिनो मोनसे सायख'नाय। गतिके दिनै बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोनि सासे स्ट्रं दैदेनगिरि। गतिके जथायै जेब्ला सासे सुबुंखौ सायख'गोन, बिथाङा बे हाबानि थाखाय फिट, बेफोरबायदि बिथांखौनो जोङो दिनै दायित्व होनाय जायो। गतिके जोंनियाव गोबां लिडार दङ। मोनसेल' बिबाननि थाखाय साफ्रोमबो दैदेनगिरिखौ बा लिडारखौ होनो हाया, सासेखौल' होनो हायो। ओंखायनो बिथाङा खाफाला गोरोबदों। बिथाङा सासे गुबुन मावथिजों लोगोसे बिथाङा सासे स्ट्रं मावथि।
नंखायनो बिथाङा टिकेटखौ मोननाय जादों। जिहेतु ससियेल मिडियाआव मोनसे चर्चा जाबाय थादों राजु नार्जारि बिथाङा लुगैदोंमोन टिकेटखौ नाथाय मोनैनि थाखाय बिथाङा रिजिगनेसन लेटार हरदोंमोन होनना बुंबायदोंमोन। रिजिगनेसन लेटार होनायनि बाथ्राया भुवा राव, बे नंखाय राव। खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो, मानसिया ओरैबायदि बयबो सिमां नुयो आरो सिमां नुयै मानसिखौ फाग्ला होनो। गतिके सिमां नुनो रोंखानांगौ। जों साफ्रोमबो लिडारानो सिमांखौ नुगोन। आं MP जानो लुबैयो, आंबो गिदिर मानसि जानो लुबैयो, नोंथाङाबो जानो लुबैयो। बे मानसिनि सिमांखा, बे हास्थायनायखा। गतिके हास्थायनाय बयबो हास्थायखादों, बिनि गेजेराव सासेल'सो होनाय जायो। गतिके मोननो लुबैनाया साभाबिक थाखागोन। बेखौ लानानै जोंनि गेजेराव गुबुंले मोनसे थासारि सोमजिदों। सोरबा बानसावनाय बायदि बिथाङा देरि जारिदों, बाथ्राया बिदि नङा। जोबथि सोंलु हिसाबै नोंथांमोना जानो गोनां जागोन नामा? जोङो 6 लाखनिफ्राय 7 लाख भट मोनगोन आरो जोंहा कन्टेस्ट गैखाया। हाग्रामाया मा अबस्थायाव दङ बेखौ आं बुंनायनिख्रुइ नोंथांमोना साबसिन मिन्थिखागौ। नब कुमार सरलिया टिकेट मोनखाया, बे रैखाखा। गतिके जोंना जयन्त बसुमतारीनि जुजिनाया रावबो गैया। UPPL ल'। নমস্কাৰ, মই ডক্টৰ প্ৰতিভা পাছাৰী আগৰৱাল, IVF স্পেচিয়েলিষ্ট এট আপ'লো ফাৰ্টিলিটি গুৱাহাটী। মই জনাব বিচাৰিছোঁ যে মই কোকৰাঝাৰ আপ'লো ডায়েগনষ্টিকত 23 মাৰ্চত আহি আছোঁ দুপৰীয়া 12টা বজাৰ পৰা এটা বিনামূলীয়া নিঃসন্তানতা কেম্প লৈ পেলাই। যাৰ এনেকুৱা ধৰণৰ প্ৰব্লেম আছে, নিঃসন্তানতা প্ৰব্লেম আছে, আহি পেলাই মোৰ লগত আলোচনা কৰি পেলাই চিকিৎসা কৰিব পাৰে। আপোনালোকে বুকিঙৰ কাৰণে কল কৰিব পাৰে 8135834710 নম্বৰত। আকৌ একবাৰ কৈছোঁ 8135834710 ফোন নম্বৰত কল কৰি পেলাই আপোনালোকে আপোনালোকৰ এপইণ্টমেণ্টটো বুক কৰিব পাৰে। ধন্যবাদ।